फुंबिलियावहाय मैदेरजों सासे बुरैया गाथारजादों दा नोंथांमोना नायफैबाय मा फोरमाय दुखुनांथाव बाथ्रा बेफोरबादि जानायखौथ' बयबो लुबैया नाथाय दिनै बेफोर मोनसे खैफोद जाहैबाय आरो बिहा भाग्यआवनो बेनो लिरनायबो दं खोमा दा बे हिसाबै थांबाय थैनायाथ' जन्म जायोब्ला थैखायो खनसे आरो नाथाय बिदि होननानै न'खरा दुखुआ फैयो नंगौ दिनैनि बे थैनायनि खेथ्रआव आं बेखिनिखौ खावलायगोन सरकार तरफनिफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टआ जाहाथे बे जिनिसखौ नोजोर बोनानै बे न'खरनि जे मोनसे बिसिबा गिदिर खैफोद बे खैफोदाव माने अनसुंथाइनिफ्राय लोगोसे बे न'खरखौ मोजां नोजोर होयो बेखिनिखौ खामना थाबाय आरो लोगोसे आं बेखिनिखौ खावलायगोन जे बनगाव ओनसोलनि साफ्रोमबो मानसिफोरनि थाखाय दिनैनि दिनाव मोनसे गोबां रैखानि बे मैदेरफोरनिफ्राय रैखाथि मोननायनि मोनसे राहा फरेस्ट डिपार्टमेन्टआ लायोब्ला जोबोद मोजां जागौ मानो होननानै बुङोबा बे ओनसोला बेफोरबादिनो जिब जुनारजों माने नाख्रेबजानाय मोनसे ओनसोल बेनिखायनो बेफोरखौ बोरैबादिबा फरेस्ट डिपार्टमेन्टआ बे जायगाखौ मोजाङै रैखाथि होनो हायो बे रैखाथि होनायनि सिन्था सरसाखौ खालामनानै बे ओनसोलनि मोजां भबिसतखौ खालामनो थाखाय गुरै खावलायनाय थाहैबाय लोगोसे जाय व्यक्ति थैदों बिनि फिसाया हस्पिटालाव दङ बिनि थाखाय मा खावलायगोन सरकार आं बेखिनिखौ खावलायगोन थारैनो बेयो मोनसे हादसाल' नङा बे मोनसे माबानायाव दिनै सरकारा बेखौ मोजाङैनो अनसुंथाइनिल' नङा नोजोर होनानै डाक्टारफोरनि ट्रिटमेन्टफोरखौ मोजां जाहाथे खालामनायाव सहाय खालामो बेखिनिखौ सरकारनिसिम नारसिननाय आरो लोगोसे जोंबो हान्जानिफ्रायनो गासै माने बेखिनिखौ खावलायगोन जे जोंनि लुबैनाया बे न'खरनिल' नङा ओनसोलनिजों लोगोसे गासै ओनसोलखौ संरैखायाव सहाय खालामो बेखिनिखौ सरकारनिसिम नारसिनहरनाय थाहैबाय नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ सीएचएसएल का प्री क्लियर हुआ फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं एसएससि रेलवेज डिफेन्स टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कोचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोर ओमफ्राय दा बाहायनायानो एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय वाला मा जानाय जिअ मा जानाय बिदिखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै ल' कोर्स फीस स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस लाइफटाइम मेंबरशिप कार्ड weekly 5 to 6 days classes comprehensive study materials regular online and offline mock test make my exam app flexible class timings doubt clearing session बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन अब्ला थाबैनो मुं थिसनदो आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन